आदा पेन आरो कागज एसे होलाय। नैबे आंनि नाम्बार कल खालाम। Yes! सोरजि मोनसे खोथा जाबाय नङा आं नोंखौ मोजां मोनो I love you लाजिया नों लामा दथायाव हिनजावहा प्रप'ज खालामनो होद सोरबा नुबाय नामालै कय बारनि र' बे सेंग्राया सोरमोनथाय दाखालि नाम्बार हरनाया र' मिस कलखौनो हरना नायनि हेलौ हाय सोरजि रथलाय नों दायो फैबाय था हाय जों थांग्रोनोसै थौ बेयाव जिरायनि थौ सोरजि आं नोंखौ गिबि नुजेननायनिफ्राय सानदोंमोन बेनो आंनि थाखाय पारफेक्ट जागोन नोंथ' आंखौ मोजां मोनखाबाय नों मालाबा सोंदोंना जोंहानि नखरनि बाथ्रा आं बेफोरखौ जेबो सोंनो लुगैया आंनो जेबो नाङा खालि नोंखौल' नांगौ जोंहानि नखराव जेबो गैया नोंखौ लांना बोरै जाहैगोन आं जेबो सानना मोनासै आरो बिनानाव सासे दं बेबो बेमारिसो आं बिखौ खोथा होनानै दोनदों जेब्ला नोंनि साखरि जागोन अब्लानो आं बिखौ नायगोन होनना आइ एम सरि अबि सरिखौ आं सिबिनांगौ सोरजि नों बेयावसो सोरजों लाइन मारिदों आं प्रप'ज खालामनायाव एक्सेप्ट खालामाखैमोन नोंखौ उनावसो खोन्थाहैना बुजा होनो हायाब्ला आंबो अख्रां नङा थौदो थांनोसै आंहा लेट जाबाय मादै न' दं ना मादै औ दं सोरमोनलाय आंसोलै मादै अख्रांसो माथो फै जिराय फै मा बाथ्रामोन फैफेरा दिनैसो माथो आं बुंनोसो लाजिलै मादै खोनासं बिदिब्ला मा फैदोंल' बियो आं नासलै मादै औ दे सोरजि मानो एसेबां गोबाव लोगोफोरा दानि सफैबाय नोंहा दासो
लोगोजों दंमोन आदा लोगो ना सोरबा सेंग्राजों दंमोन सोरमोन आइ बे सेंग्राया स्कुल फ्रेन्डसोमोन आयै बिनि मुङा अभि मा अबियासो नों मिथिगौ ना अबिया माबायदि मानसि बेसेबां सिख्लाखौ गोसोथोनानै गारखो मिथिगौ नों नंखा आदा बेफोर गासैबो नंखायसो बियो बिदि मानसि नङा आदा आफाया गदाय लाना थांखांनायनिफ्रायनो आइया जोंखौ बेसेबां दुखु खस्थ'जों फेदेरबाय नुदों नों मालाबा इखौ आइया जोंखौ साहा बिलाइ खाना मैगं बेफार खालामना जोंखौ फरायहोदों दिनै नों एसेबो बुजिया दानो बेफोर बाथ्राखौ सानथ'नाङा आं नायगोन नोंनि थाखाय गुबुन सेंग्रा नाङा आंनो नोंसोरनि नायनाय सेंग्रा ओइ नै नोंनिया हिर'आ नेनानै दं थां थां गोख्रै लोगो हमै इ फाग्लिफोरा नोंसोर थाथ' दे ओं दे अभि नों बेयाव सारा नुबा खोन्थाया गाज्रि जागोन थौ मोजांबा अ मोजां मानो मोजां नङा जानो सोरजि दाबो थांनो जायाखै नामा सोरजि बेयो सोर बेयो लोगोसो जायो आदा लोगो लोगो नागिरना मोनाखै नों स्कुलाव फैना बिदिसो खालामफैयो नों मोद्लादला मा नायबाय थादों थांदो न' फै स्कुलाव फैनानै बिदिसो खालामफैदो गाखो